Grand Bathौ Clear and खेराइ जागोन डेटआ 10 तारिखनिफ्राय बाहाय जागोन स्टार्ट जागोन 10 तारिख 4 तारिख आरो 5 तारिखसिम बाहाय सोलिगोन बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेला जोबनाय लोगो लोगो दानिफ्राय जाफैगोन दिनैहाय फेस्टिभेला दिनैहाय जोबगोन दिनै 2 तारिख ना दिनैहाय लास्ट दिनै जोबगोन दिनै जोबनायनि उनावहाय 10 तारिखआवहाय जागोन बावहाय ग्रेन्ड बाथौ क्लियार्स एन्ड खेराइ दा नायलांसै सिङावहाय मारै मारै खालामदों मारै मारै जादों जाजोब्बायानो गाबोननिफ्राय बाहाय जागोन ओपनिं आंनि मैया भिडिअ बेखौ हगारनाया कपिराइट जादों बेनि थाखायनो आङो एसेबां हायाखै भिडिअखौ आङो दानफिननानै नै दा गोदान भिडिअ खालामनांगौ बायद' जाबाय दा बाहाय मारै मारै जागोन आंबो बेसेबां मिथिया बानायगासिनो दङ आं सिदा आं बेहाय थांगोन बाव थांग्रोनानै बै थांगोन बेनि उनावहाय बै सिङाव दंखायो गासिबो सिंदिंजोब्बाय मोजां बानायदोंथ' बाथौ आरो बाहाय खेराइबो जागोन बैथिं जाबाय मिटिं हल बेखौ हाबायानो ना आयं बेखौ हाबायानो रुम होबानो जाबाय आदसा ओमफ्राय बाहाय खेराइ जागोन नामा खेराइबो जागोन नामा बाहाय ओमफ्राय बाहाय खेराइबो जागोन खेराइ जाया खेराइया बैथिं जाहैगोन बेयाव ओरैनो आर'जसो गाबगोन बाहाय आर'ज ओमफ्राय खेराइया बैहाय बैथिं जाहैगोन अ गाबोननिफ्राय ना स्टार्टआ सानथाम ओमफ्राय नैबे मिटिं हल मिटिं हल जाबाय ओमफ्राय खेराइया बै न'आवहाय जिरायग्रा उन्दुग्रासो थाग्रा ए ओमफ्राय खेराइया खेराइया बै माबायाव जागोनब्रा बे मिटिं हलावनो जागोन नैबेहाय आदसा दाथ' हाजोब्बायानो होमबा ना बै रुम होबानो गैला बेखौ दिनो हागोन ना दिनै जोबगोन ना औ बेथ' गासिबो जाजोब्बाय ना स्टेजफ्राथ' एकदम फिलाप जाबाय कारपेटल' बनांसिगौ अ दा नैबेसो आद्राया ओमफ्राय गेट बे मोननै जोब्बानो जोब्बाय आरोना जोब्बाय औ आदसा ओमफ्राय खेराइनाया माला जागोन ओरैनो बेखौ माला लादोंथाय मिथिला जोंबो बांद्राय माबाजोबा ना खोन्थाजोबालै जोंबो माबा खोन्थानो ना बे मोनसे औ सारमोनासो मिथिगोन बेखौहाय औ कमप्लिट जादों जाबायनो एसे बै माबा रंखौल' होनांसिगौ नामा आङो बेखौनो मैया आं भिडिअ खालामै ओमफ्राय आंनि भिडिअआहाय माखासे कपिराइट जादों बेनि थाखायनो आङो भिडिअखौहाय हगारनो हायासै इउटुबावहाय आंनि चेनेलावहाय दा नोंथांमोना दा बेखौ नायनानै नोंसोरो शेयार खालामनायदो आरो फैदो नायफैदो आर'जबो दंनो आरो खेराइनायबो दं नामा खेराइनाया माला जागोन बेखौथ' बिसोर मिथिया नामा माखासे मानसि दं निउसफ्रावहाय खोनागोन नुगोन बिदि जाजोब्बायानो अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायखांनायनि उनावहाय जाहाथे साबस्क्राइब आरो शेयार खालामो बेनो आंनि लुबैनाय लामाया बानायगासिनो दं नै बिसिना अवाला थांगोन बादि अवाला थांगोन बादि ओमफ्राय नै एकदम मोजां अवाल बानायखानाया थांबाथाय सेस ओमफ्राय बे अवाला थांबाय बेनि अवाला जुदि थांबायब्ला दा बेहाय मोनसे दङ नैबेहाय दा बेजों ओरै लाइन लायोब्ला बै मन्दिरनि अवाला मानो थाङा फालाय
बे मन्दिरनि वालखौ मानो सिफायनो हादिया फैसाखौथ' बेबो थांगोन ना बाहायथ' मन्दिर थाङाना बाहाय ओरैनो वालल'सो थांगोन बाहाय वाल थांगोन नैबे मन्दिरावसो थांफागोन आरोखि ना मन्दिर मोनसे थांफागोन लामाखौ फरायबाय मोनसे जायगायावहाय क्लाब गैयामोन लामाखौ फरायबाय मोनसे जायगायाव फिसा दोननानै लाब गैयामोन ओरैबो फरायबा ओरैबो फरायबा जेरैथिंबो फरायखानांगौमोन बेसिमोन खोथाया नाथाय माथो होनो आरो